खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं बर' रेबग्रा जथुमनि जरखा जथुम थावनि इंखं पाब्लिकेशन जथुमसालि बिजनि अक्ट' 20-21 सेप्तेम्बर 2020 बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरा दानसेनि गेजेरावनो सुफुंजासिगोन बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय एबसुआ इउपिपिएल दोलोआव उदाङै मदद खालामगोन आसाम पुलिस एसआइ नि लिरनाय आनजादनि खालारखौ दानसेनि गेजेरावनो फोसावगोन रिपुन बराजों लोगोसे सा-9 एमपिआ रायजो सभानिफ्राय सासपेन्ड एजेपि लिडार्सफोरा बिजेपिआव जइन जाफैनो हागोन बुंदों हिमन्त बिश्व शर्मा लाइमोन लिरगिरि नलित बर'आ मैया रुंसारि जाबाय दानिया आबुं रादाब 20-21 सेप्तेम्बर 2020 खालि साननैनि हाबाफारि लानानै बिजनियाव थानाय इंखं पाब्लिकेशन जथुमसालियाव बर' रेबग्रा जथुमनि जरखा जथुम जानानै थाङो थांनाय मार्च दाननि 2020 मायथाइनि 16 निफ्राय 19 मार्चसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै बर' रेबग्रा जथुमा गलाघाट जिल्लानि स्वरूपथार कलेज अडिट'रियाम हलाव बर' रेबग्रा जथुमनि 36थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे एनबिटि निउ दिल्लीनि हेफाजाबै रावस्लायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन बे 36थि जोनोम सान फालिनाय बुब्लियावनो बर' रेबग्रा जथुमनि बायदि थुनलाइयारि बान्था होनाय आरो बर' रेबग्रा जथुमनि गोदान आफाद दानाय हाबाफारिबो दंमोन नाथाय बुहुमनां कभिड-19 बेराम साग्लोबनायाव बे हाबाफारिखौ खुंफुंजोबनो हायाखैमोन बर' रेबग्रा जथुमनि संबिजिराव मख'नाय बादियै गोदान आफाद दानाय समखौ 6 दान फोलावनानै उननि जर'खा जथुमायाव बे गोदान आफाद दानाय आरो बान्था होनाय हाबाफारिखौ मावफुंनो थिरांथा खालामो थिरांथा बादियैनो 20 सेप्तेम्बरनिफ्राय बिजनियाव थानाय इंखं पाब्लिकेशन जथुमसालियाव हाबाफारि लानानै बर' रेबग्रा जथुमनि जरखा जथुम जादों बान्था मोनग्रा आरो बान्थाफोरनि मुं आसा मोसाहारि थुनलाइयारि बान्था बान्था मोनगिरि मुस्रि बोहैसार ब्रह्म बिजाबनि मुं गोथैसालि सुंद' सल' बान्थानि बेसेन 10,000 रां निमाति मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्था बान्था मोनगिरि मुस्रि फोरमाय बसुमतारी बिजाबनि मुं हाजोनि सुदेम बार खन्थाइ बिजाब बान्थानि बेसेन 25,000 रां बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी बान्था बान्था मोनगिरि मुस्रिमा गीतिका बसुमतारी बिजाबनि मुं दैमा खन्थाइ बिजाब बान्थानि बेसेन 10,000 रां लाइमोन थुनलाइ बान्था मोनगिरि मुस्रि शिवराम नार्जारी बिजाबनि मुं अन्थाइ सिङाव गोरबो नागिरो आं बान्थानि बेसेन 10,000 रां फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्था मोनगिरि डक्टर रुपाली सरगयारी बिजाबनि मुं दायनि बुथारनायनि सं दाननानै रावस्लायनाय गुबै कृष्ण कान्त दास सुजुनाय असमिया बिजाब बान्थानि बेसेन 25,000 रां बे जरखा जथुमनि गिबि हाबाफारि थान्दै जथुमाया बेलासिनि 6 रिंगायाव आफादगिरि राजेन बसुमतारीनि आफाद दैदेननायाव इंखं पाब्लिकेशन जथुमसालियाव जथुमो रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर रनेन चन्द्र मोसाहारिया जथुमनि थांखिखौ बेखेवदोंमोन आगु आफादगिरि बर' थुनलाइ आफाद धुब्री गभर्नमेन्ट बयज हायार सेकेन्डारि स्कुलनि आगु प्रिन्सिपाल मैखोम लिरगिरि अरुण चन्द्र बरगयारी गसाइगाव बिएड कलेजनि गायसनगिरि प्रिन्सिपाल सोलोंथाइगिरि थुनलाइगिरि गुनेश्वर मोसाहारि सल'मा सुजुगिरि चित्तरन्जन मोसाहारि बर' रेबग्रा जथुमनि बारग' आफादगिरि थुनलाइगिरि धरनीधर वारी दावगाफुनाय जर'खा लिरगिरि नलित बर'नि अबथिरा रुंसारि जानायाव दिनैनि थान्दै मेलाव गोथौयै दुखु फोरमायनाय जायो थान्दै मेलखौ बेखेवदोंमोन बर'नि गिबि साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि आरो बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारिया मख'नो गोनांदि आथिखाल कभिड-19 बेरामनि थाखाय ससियेल डिस्टेन्सिं मानिनानै जथुमाखौ जोबोद सुंथाब खालामदोंमोन उनाव बयनिबो मददै फैगौ सेसननि थाखाय 2020-23 बर' रेबग्रा जथुमनि गोदान आफादखौ दायो आफादगिरि मुस्रि राजेन बसुमतारी लेङाइ आफादगिरिफोर फारियै मुस्रि मानब कुमार रामसियारि डक्टर सुबुंसा मोसाहारि सारदा प्रसाद मोसाहारि गाहाय नेहाथारि मुस्रि आनन्दराम वारी नेहाथारिफोर फारियै बरुवा कान्त ब्रह्म सभाराम बसुमतारी सदानन्द दैमारि मीरा ब्रह्म गोदान जथुमायाव माखासे सोद्रोमाफोरबो सायख'जानाय जायो संबिजित बादियै दिनैनि थान्दै जथुमायाव मुस्रिमा प्रतिमा नन्दि नार्जारिखौ गाहाय सुजुगिरि कालीचरण उजिर सुजुगिरि प्राणेश्वर ब्रह्म सुजुगिरि लानानै लाइथुन लाइसिनि थाखाय मोनसे गोख्रों सुजु आफाद दानाय जायो
बबेखानि फोलावनाय मिशन 2020 खौ जापान हादोर दावबायनाय मावफुंनो थाखाय आफादगिरि राजेन बसुमतारीनि दैदेननायाव मोनसे गोख्रों कमिटिबो दानाय जायो। बे मिशननि जुथाइ हांख्रायगिरिमोना फारियै डक्टर रनेन चन्द्र मोसाहारि, उमेश ब्रह्म, महेश्वर बसुमतारी। बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरा फैगौ 30 सान एबा दानसेनि गेजेरावनो सुफुंजानायनि लामायाव। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मामोना रबिबारखालि मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों दिल्लीयाव थांनानै सावरायहैनाय समाव बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ फैगौ दानसेनि गेजेरावनो मावफुंनो थांखि लानाय जायो होननानै हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिमोननि सिगाङाव फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला बे मेलाव बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि अनगायैबो आसामनि माखासे जेंना-जेंगोनाफोरनि सोमोन्दै सावरायनाय जायो। लोगोसे बेफोर जेंनाफोरनिफ्राय बारग'नो हानाय राहानि बागैबो सावरायनाय जायो। बेनि बागै गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बुंदों दि दिनै जों नखर मन्त्रि बिथां अमित शाहजों आसामनि माखासे सुस्रांनो गोनां जेंनाफोरनि सायाव सावरायलायो। बबेखानि आसामनि मोन 6 हारिफोरनो एसटि होनायनि बागैबो बे मेलाव सावरायनाय जायो आरो बेनि बागै मिनिस्टारियेल कमिटिनि रिपर्टखौ थाबैनो मिरु सोरखारनो दैथायहरनो थाखायबो नखर मन्थ्रिया बिथोन होदों होननानै मिथिनो हादों। बेनि गेजेरावनो सन'वालआ नखर मन्त्रि अमित शाहखौ बे मेलाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो मेलाव बाहागो लानायनि थाखाय साबायखर बावो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव एबसुआ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ उदाङै मदद खालामदों। बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बिटिसि बिसायख'थियाव एबसुआ इउपिपिएलखौ उदाङैनो मदद खालामनायखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ रबिबारखालि आरोबाव खनसे मख'दों। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि सार्थआवनो प्रमद बर'खौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनो थाखायबो दिपेन बर'आ बयखौबो खावलायदों। दिपेन बर'आ बुंदों दि थांनाय 2005 मायथाइयाव बिटिएडि गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय एबसुआ हाग्रामा महिलारिखौ मदद खालामदोंमोन। नाथाय हाग्रामाया 15 बोसोराव बर' गोरोबथा बादियै मावफुङाखै। बेनि थाखाय सिगांनि जारिमिन बादियै बे खेबाव एबसुआ प्रमद बर'खौ मदद खालामदों होननानै दिपेन बर'आ बुंदों। बबेखानि बिपिएफआ बिटिसिआव गोबांथार जाख्ल'नाय आरो लुथिनायखौ मावदों होननानै दिपेन बर'आ गोख्रों अजद होदों। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जुजिनाय अनजलि दैमारिया बिटिआर गोरोबथानि दफा मावफुङा होनना बुंग्रा बिपिएफ दोलोआव हाबहैनानै गावनि थार सिनायथिखौ होबाय होननानैबो दिपेन बर'आ गोख्रों रावजों सावरायदों। ओरैहाय कर'ना भाइरासनि प्रट'कलखौ मानिनानै बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो थाखायबो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दाबि दैखांदों। रबिबारखालि केन्सेल जानाय आसाम पुलिस एसआइनि लिरनाय आनजादनि गोदान खालारखौ दानसेनि गेजेरावनो फोसावगोन। बे बाथ्राखौ फोसावदों आसाम लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनि मासिगिरि प्रदीप कुमारआ। बेजों लोगोसेनो एसआइनि लिरनाय आनजादखौ थाबैनो खुलिफिननाय जागोन होननानै आनजादनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो थियारि जानाय आरो आनजादसालियाव थांनानै आनजाद लिरनो जागायनायनि उनावसो आनजाद केन्सेल खालामजानाय खुद्रिनाय बिजाथिफोरनो खोथा होदों। मख'नो गोनांदि आसाम पुलिस एसआइनि मोन 597 मासिनि थाखाय रबिबारखालि रायजो नाङै लिरनाय आनजाद खुंनाय जादोंमोन। नाथाय आनजादनि सोंथि बिलाइया लिक जानानै वाट्सएपआव जोबोद गोख्रोङै फोसावजानायनि थाखाय रबिबारखालिनि आनजादखौ केन्सेल खालामनो गोनां जायो। ओरैहाय बे समाव दिल्लीयाव थानाय आसामनि नखर बिफाननि गोहोआव थानाय गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बे जाथायखौ जोबोर गोख्रोङै लादों आरो बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तखौ बिथोन होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायखौ क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट सुंद'यै सिआइडिआ जर'खायै लादों आरो बे जाथायनि हेंथायै सिआइडिआ गांसे एफआइआर थिसनबाय आरो नायबिजिरनो जागायबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो राज्य सभानि एमपि रिपुन बराजों लोगोसे सा-8 एमपिफोरखौ दिनै राज्य सभानिफ्राय सासपेन्ड खालामदों। सदनाव गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय राज्य सभानि मासिगिरि एम वेंकैया नायडुआ सप्तासेनि थाखाय बै सा-8 एमपिफोरखौ राज्य सभानिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला रबिबारखालि गोजौ सदनाव आबाद बिथिंनि गोदान आयेन एग्रिकालचार रिफर्म बिलनि सायाव सावरायगासिनो थानाय समाव दुंहाव थासारि खालामनाय आरो सदनाव गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय सा-8 सोद्रोमाफोरखौ राज्यो सभानिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों।
रायजो सभानिफ्राय सासपेन्ड खालामजानाय गुबुन सा 7 एमपिआ जादों डिरेक अब्रेन, के रागेश, डला सेन, सायद नाजिर हुसैन, सन्जय सं, राजीव साबताम आरो एलामाराम करिम। आसाम सरकारनि मन्थ्रि आरो नर्थ इस्ट डेम'क्रेटिक एलायन्स (NEDA) नि कनभेनर हिमन्त बिश्व शर्माया आसु आरो AJYCP जों गोदानै दाजानाय राजखान्थि दोलो AJP खौ BJP आव जइन जाफैनो हागोन होनना बुंदों। नाथाय जइन जाफैनायनि सिगां AJP आ राजखान्थि सालायनायनि सायाव गोबां रोखोमनि बिबानफोरखौ लानो हानांगोन आरो खामानि मावनो रोंनांगोन होननानैबो बुंदों। बेखौ नोजोर थिनानै हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों दि मोगथां जिउआव राजखान्थि खालामनाय आरो मोनसे उदाङै सोमावसारनायनि माखासे जेंनाफोरखौ सामलायनाया एसेब्लाबो गुबुन-गुबुन जायो। नाथाय AJP लिडार्सफोरा सोलोंनांगोन दि राजखान्थिखौ सामलायनाय आरो दैदेननाया मोगथां जिउआव बेसेबां गोब्राब। बेफोरखौ सोलोंखांनायनि उनावसो AJP लिडार्सफोरा BJP आव हाबनो खाबु मोनगोन। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गोख्रों मावथि आरो बे गौथुमनिनो दानथामारि लाइमोन लाइसिनि सुजुगिरि बिबानाव थानाय बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय पाठशालानि नलित बर'आ कारेन्ट बोगथाबजानानै मैया रबिबारखालि अबथिरा रुंसारि जायो। मख'नो गोनांदि बिथाङा सासे मेंनाय बानाय गैयै सासे थार गोसोनि थुनलाइगिरिजों लोगोसे सासे गोख्रों मावथिमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायखौ बर' लाइमोन लिरगिरि गौथुम आरो गुबुन-गुबुन आफादा जोबोद दुखु फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन 22 सेप्तेम्बर मंगलबार खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं गोसा दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।